खुलुमबाय लोगोफोर मैया थुक्राझार ओमफ्राय बेंटल बेफोरबायदि एसे गिदिंदों लोगोसे ओमफ्राय गिदिंनानै ओरैहाय बागमारानो सेसा बाजार बहाबा गिदिंहैदोंमोन आं बेफोरबायदि बाजार गिदिंनानै मोननैसो बुस्थुखौ आं गोसोखांदों आरोखि जों हाग्रा दाननाय दंफां दाननाय बे बेलायाव जों गोबां रोखोमावनो दानि खुंथायाव थाग्रा रनजित बसुमतारी बेखौथ' जों मा होनना बुङो रावबो अबजेक्सन होआखै खिन्थुबा दिनैहाय जों अबजेक्सन होदों हाग्रा दाननाय आरो दंफां दाननाय बे बेलायाव जों गोबां रोखोमनि आरो जोंनो हाग्राखौ नांगौ जायफ्रा हाग्रा दानो जों बेफोरनि फारसे एसेब्लाबो बाथ्राखौ बुङो नङा होमबा हादान दाननाङा दंफां दाननाङा जोंबो अबजेक्सन दं जोंनि फारसेबो दानजानोखौ बाहायो बयबो खारन नों दंफां लाइफां थाब्लासो माखासे जिब जुनारफ्राबो थागोन हाग्रा बंग्रा थाब्लासो जिब जुनार थागोन जायफ्रा दानदों बिथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो हाग्रा दाननाय दंफां दाननाय बेफोरबायदिनि फारसे गोजानाव थायोब्ला मोजां जायो नाथायबा होनना बुंदों आं रनजित बसुमतारी नोंथाङा नों केस होखा नोंथ' बिनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव नोङो केस होगोन आं मोनथिगौ नों बायदि थार्ड क्लास EM गैया दिनै मा होननानै बुंदों जों दंफां दाननायखौ बादा खालामदों येस मानिदों जायफ्रा दंफां बोदों बिथांमोनाबो मानिदों नाथाय नोङो इनडाइरेक्टलिनो दंफांखौ दाननो होदों रनजित बसुमतारीया माबोरै इनडाइरेक्टलि दाननो होदों जोंनि BTC आव दंफां लाइफां थानाङा बेखिनि बाथ्रा बुंदों EM रनजित बसुमतारी नोङो माबोरै नों दिनै बेंटल बायदियाव सानसे समावहाय जेबो दंफां मिलानो गैयानोमोन फाथाबारिनो बेंटलनो थुक्राझारनो बेफोरबायदियाव काट मिल दंफां मिला खयथा जानानै दं बेखौ हिसाब लादोंना रनजित बसुमतारी नोङो ओरैनो नोङो सोरखौबा माबा माबि बाथ्रा बुंनाय बा बायदि रोखोम पलिटिक्सनि बाथ्रायाव बि बिथिङाव नोङो फेलार EM नों जेबो गैया नों जेबो मावनो हायाखै आनसाक्सेस EM रनजित बसुमतारी जेबो गैया दंफां मिलखौ मा हिसाबाव होखो नोङो इनडाइरेक्टलि नों दाननो होआखै होमबा इनडाइरेक्टलि नोङो दंफां हाग्राखौ फोजोबस्रांनो होग्राया नाम्बार 1 नों मानो हरदों नोङो गोदान मा हिसाबाव नोङो दंफां मिल खुलिनो होखो माबायदिहाय नोङो NOC हरजोबला बायदों दंफां मिल गोदान खुलिगासिनो दं फाथाबारिनि बे आइपुवालि दैखौ बारबानो मोनसे सिगाङाव खाथियावनो दंफां मिल दंबावो जोंथ' नुफेराखैमोन आजि 6 मान्थनि बा 7 मान्थनि सिगाङाव दंफां मिल खुलिनाय जाय बयबो लुबैगोन दंफां मिलखौ आंबो लुबैगोन बैबो लुबैगोन आं जाय दंफां मिल खुलिदों बिसोरखौ आं जेबो बुंनो थाङा दै नोंथांमोना गाज्रि मोननानै दुखु मोननानै जेबो लाब गैया जाय मिल खुलिदों बिथांमोनखौ बुंनांगौ जेबो गैया बिसोरो बिदों रनजित बसुमतारी NOC हरदों ना बेफोरबायदि आरोखि नोंसोरो हाग्रानि दंफांखौ बोनानै जा होननानै बुंदों रनजित बसुमतारीया दंफांनि हाग्रानि जेसेबां गिदिर दंफां दं हाफाय आरो लाबो मिलावसो आरो बांगालखौ डेभेलप खालाम बर' जाथिया जोबस्रां बेखिनि बाथ्राखौ फोसावगासिनो दं बा फोरमायगासिनो दं आंनि सायाव केस होगोन रनजित बसुमतारीया आं बेखौ मिन्थिगौ रनजित बसुमतारी नों आंनि सायाव केस होनानै जेबो लाब गैया नों दिनैहाय नोङो दंफांखौ हाहोदों दंफां मिलखौ मा हिसाबाव हरखो साननो गोनाङा बिसोर रायजो राजा नोंसोरो आंखौ मा सानो बे नोंसोरनि बाथ्रा UPPL जाय हार्डकर मोदोमै जिउयै आसुगुरै खानायै UPPL जायफोर ना आसुगुराबो UPPL खानायाबो UPPL थैयाबो UPPL मोदोम UPPL बे बेक्तिफोरा दुखु मोननो हागौ लाब गैया मोनथिबाय पलिटिक्सआ गाबोन UPPLआ जिर' जोबस्रांनोबो हागौ थाङै थुङै मोनथिबाय खामानि गैया खिन्थु दिनैहाय रनजित बसुमतारीया मोनसे बुस्थुखौ नोजोर होदोंना होआखै जोंनि दैनि लेयारा बेसेबां गोथौआव थांगासिनो दं जायनि जाहोनाव दिनै थुक्राझार बायदि आइपुवालि बायदि गुबुन जायगाया दैखौ मोजां दैखौ बा मोजां मा होननानै बुङो दैखौ मोननांगौखौ जों मोनाखै
बेफोर मानि थाखाय जानो हमदों रनजित बसुमतारिया कुवारि गोदान गोदान खुलि होदों दंफां गोदान गोदान मिल होदों बेफोरनो मिथिंगाखौ फोजोबस्रांनो थांनो नागिरनाय रनजित बसुमतारि इउपिपिएलनि इएम एनडिएफबिनि हार्डकर लिडार मोननो बियो खामानि गैयै एनडिएफबिनि हार्डकर लिडारनो खामानि गैया लाब गैया नोंनि इउपिपिएलआ 5 बोसोरल' आरो जेन्नोबो थांगासिनो दङ गोलाव बाथ्रा बुंबाय सोरबायाथ' बुंबावगोन थै खामानि गैया नोंबो जौ फिदुवासो जौ मिदुवासो नंगौ जों जौ फिदुवा नंगौ नोंसोर बायदि जोङो जौ फेनानै हाग्रा बंग्रा गोग्लैनानै थाग्रा नंगौ नोंसोर बुंनायफोर बायदि जों लामा सामा गोग्लैनानै थाग्रा जौ फिदुवा हारिनि मोजां बाथ्रा साननो रोङा इउपिपिएलनि मोजां खोथा सिन्था खालामा माब्रै खालामगोन इउपिपिएलनि मोजां सिन्था खालामनोलाय बेफोरो एकदम खालामजाथाव नङा एक्सेप्ट खालामजाथावथाव नङा बेंटल थुक्राझार बेफोरबायदि चिराङाव दंफां मिलानो गैफेरामोन रनजित बसुमतारिया फैनाय लगे लगे मा खालामदों चिरांनि दंफां माखासे बोना जाजुब बेखौ फोरोङाखै होमबा मिलखौ बियो एनअसि हरदों मानो बन्द खालामनो हायाखै बियो दिनै कुवारि बन्द खालामनो हायाखै बियो मानोथो खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै कुवारि गोदान गोदान खुलि होदों गोदान गोदान माबा माबि खालामदों आरो 200 थाखा जाग्राया बे रनजित बसुमतारिया दाबो फैसा जाख्रुबग्रासो बियो एनडिएफबियावबो फैसा जाख्रुबदों बियो थगाय थसिनो न'खर सालायग्राया बिनोमोन एनडिएफबिनि जेसेबां कालेक्सन खालामनानै हरो सेंग्राफोरा बेफोर फैसाखौ जाख्रुबग्राया रनजित बसुमतारिमोन खामानि गैयि इएम लाइथि दंफां मिल हरग्रा ओरै फारसेजों दंफांखौ बन्द खालामग्रा कुवारिनि बन्द खालामनो थांगासिनो दङनो ओरैहाय दामपारनिफ्राय 200 थाखा जाग्रा रनजित बसुमतारिसो बियो गोलाव बाथ्रा बुंबायलै दोनथ'बाय।